नाथाय बे हिनजावा आंजों नांनो जाबाय थादो। बे सोरनि लोगो नोंथांमोना बेनि भिडिअखौ नायोब्ला मिथिखागोन बे माबायदि मानसिनि लोगो, आंजों मानि थाखाय नांनो आंखौ मानो एसेबां हालकेव लादो बियो। थ' आं बेनि न'आव मोनहैगोन जेब्ला सानथामसो आं दा एसे बिजि जागोन, जेब्ला फ्रि सम जागोन आंनो डिटेल्सखौल' हर, आं बेनि न'आव मोनहैगोन। बेनि न'आव थांनानैसो आङो बेखौ भिडिअ बानायनासो फैगोन आङो। मिथियालासे जानला मोनला एड्रेस खोन्था हरलाबायो गोदाव सोराव। इबार हले होख्लायसिगोन जेम्स ब्रादारा बिबारि बाजैखौ। नंगौ लोगोफोर, थाम्बनेल टाइटेलाव नुखादों नोंथांमोना, ओरैबायदि रागा जोंबाय जेम्स ब्रादारा बिबारि बाजैखौ। मानो होनब्ला साननैसो सिगाङाव बिबारि बाजैया मोनसे भिडिअ बानायदोंमोन गावनो। बाजैया बाजैनि सेन्डालखौ देखायग्रा, डायमन्डनि लायनो सेन्डालखौ देखायस्लाय हिन्जावनि पिटिकुटखौबो देखाय, बैफोरबायदि गोबां लाजि फोनांदों बिबारि बाजैया जेम्सखौ। दा बिनिखायनो जेम्स ब्रादारा गावनि चेनेलनि गेजेरजों मोनसे भिडिअ बानायनानै होदों। बे बिबारिनि डिटेल्स नांगौ, बिबारिया अबेनि, मानि थाखाय बेफोरबायदि बुंखो, आं बिनि न'आव थांगोन आरो बिखौ मोनसे बाथ्रा फोरमायगोन, बैफोरबायदि बुंदों। दा नोंथांमोना नायनानै ला, भिडिअखौ आं फुल होगासिनो। जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। मोनसे क्लिप होनो सानदों बिथां जेम्स मुसाहारिनि, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबा बुजि मोनगोन आरोना। दा बे बिबारिया सोर, मानि थाखाय हिन्जाव गोदानखौ बिदि बुंखो, नोंथांमोना कमेन्ट खालामना बुङो। आरो बे बिबारिनि न'आव थांनानै बिबारिखौ एक्सन लागोन होननानै जेम्स ब्रादारा गावनि चेनेलनि गेजेरजों बुंहरनाय जादों आरोना। दा नोंथांमोना नायग्रो, आं भिडिअखौ होगोन आरोना। बिथांनि क्लिपखौ आं होनो सानदों, नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। दा जायफोरा चेनेलाव गोदान, गिबियावनो भिडिअखौ लाइक खालाम, साबस्क्राइब खालाम। दे अब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलां, जोबजासिम नायथार दै, भिडिअखौ जोबजासिम नायबा बुजिनाय नङा, बेनिखायनो जोबजासिम नायलां। भिडिअखौ गरमबाबो आं बानायबाय नोंथांमोननि कमेन्टनि थाखाय। दा भिडिअआ मोननै आपडेट जागोन दे लोगोफोर, मोननै आपडेट। मोनसेया जाहैबाय हिन्जावा दख'ना सोलायबाय थादो, दख'ना ड्रेस गानबाय थादो, बेखौ आरो हौवाया भिडिअ बानायनानै रेकर्ड खालामनानै। मा बेफोरो सरित्रआ मा जालांखो जोंनि बर' हारियाव? दे आं बुंबा गाज्रि मोनगोन, नोंथांमोना भिडिअखौ नायलां। जेम्स आदानिखौबो होनोसै, ओमफ्राय बै ब्रादार सासेया रिप्लाय हरदों आरोना। ब्रादार सासेया बे दख'ना गाननायनि थाखायनो मोनसे भिडिअ आपडेट हिसाबै होदो, नोंथांमोना नायग्रोना ला फिन खेब। दे नायग्रो। आं थाम्बनेलाव सासे हिन्जाव होदों, बे हिन्जावनि फट'खौ नायनानै प्लिज अननानै बे बबे डिस्ट्रिक्टनि, मा गामिनि, बेखौ आंनो खोन्थाहर। माने बियो गोबां हालकायै लादों आंखौ। बे माबायदि मानसिनि लोगो आं बेखौ मिथिगौ। बे हिन्जावा आंनि खाथियाव थानो समायोना समाया, आंनि हिन्जावनि खाथियाव थानो समायोना समाया, बे मा सानदों? हा जानला मोनला बाथ्रा बुंबाय थादों। जों इज्जत होयो, जों गोरिबखौबो इज्जत होयो, आरो जों गोरिबखौसो मदद होबोयो। नाथाय बे हिन्जावनि बेकग्राउन्ड न'फोरखौ नायोब्लाथ' जेबो गैया। नाथाय बे हिन्जावा आंजों नांनो जाबाय थादो। बे सोरनि लोगो नोंथांमोना बेनि भिडिअखौ नायोब्ला मिथिखागोन बे माबायदि मानसिनि लोगो, आंजों मानि थाखाय नांनो आंखौ मानो एसेबां हालकेव लादो बियो। थ' आं बेनि न'आव मोनहैगोन जेब्ला सानथामसो आं दा एसे बिजि जागोन, जेब्ला फ्रि सम जागोन आंनो डिटेल्सखौल' हर, आं बेनि न'आव मोनहैगोन। बेनि न'आव थांनानैसो आङो बेखौ भिडिअ बानायनासो फैगोन आङो। प्लिज अननानै आंनो बे हिन्जावनि डिटेल्स हर। बिराद गोरिब मानसिया जेबो गैया, न'फोराथ' बेकग्राउन्डआ जेबोआनो गैया। जों गोरिबखौसो मदद खालामो, जों गोरिबनोसो माइरं बस्थासे बायना होयो। बेखौ मिथियाखै बे हिन्जावा, जेम्सआ सोरो बेखौ मिथियाखै। बे जानला मोनला बाथ्रा बुंफैगासिनो दङ, इज्जत होनो रोङाखै बे मानसिखौ। हा बेयो सोरनि लोगो बेखौबो आं मोजाङै मिथिगौ, माबायदि मानसिखौ बे मोजां मोनो। प्लिज अननानै बेनि डिटेल्सखौ हर, आं बेनि न'आव मोनहैगोन, अब्लासो बे बुजिगोन। बेनिफ्राय सेंग्राफोर, खमसे खम 50 जन 100 जन सेंग्राफोराथ' रेडि जाबाय बायदि मोनदों आं। बांद्रायबो हानाय नङा आङो, जायफोरखौ आं लेंहरस्लाबनो हाला आङो निमाहा बिगोन। नाथाय खमसे खम 100 जन सेंग्रायाथ' आंनियाव जाबाय। बेफारि जालायखोब्रा बेलाय, सोर बेफारि? मा फानदों नामा हिन्जावखौ? सोरबा बायगौ नामा, बायगौ बा होननानैसो होखो ना माखो? बिदि साननानैसो होदोंदां बायदि मोनदों आरो आंना। सोरबाखि गावनि हिन्जावखौ कि बेबायदि भिडिअ बानायलाबायनानै होयोलै। थोत्स, खर'आव जेबो गैया खोमालै ने। गावनि हिन्जावथार, बेखौ बेबायदि भिडिअ बानायनांगौ जाहैबाय। बेखौथ' बेसेबां गियानि होननानै बुंगोन। बेखायनो जोंनो सोलोंथाइया गोनांलै नोंथांमोन। सोलोंथाइ थायोब्ला
सोलोंथाइ थायोब्ला जों गावखौनो एसेब्लाबो साननो हायो बुजिनो हायो दा सोलोंथाइखौ लानाया बिराद गोनांथार दा फाग्ला सोरबा गावनि हिनजावखौ खि बिदि ड्रेस सोलायनाय मानाय ससियेल मिडियायाव होलाबायो नालाय थाच अयनायथारलै नायलाय माबायदि होथारदों आयु आयु बिनि उनावसो आं बुंनोसै दानिया एसे मा खालामदो मिथिया लासे जानला मोनला एड्रेस खोन्था हरलाबायो गोदाव सोराव हेलौ आंनि भिउवार्स लोगोफोर आंनि फेसबुक नायगिरि लोगो नोंथांमोन थ' गासैखौबो आंनि फेसबुक चेनेलावहाय फिन खेबसे गोसो गोरबोजों बरायहरनाय थाबाय थ' आसा खालामो नोंथांमोना दिनैनि बे भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो आंखौहाय मोजां मोनगोन गिबियावनो नैबे आंनि रिल्स भिडिअ हगारनायखौ बयबो नुखाबाय आरो फिन खेबसे खोनासंबावदो नोंथांमोनाहाय आं मा होनदोंमोन आदा जेम्स नोंनि हिन्जावनि फिथिगुर बायनायखौबो खोन्थादोब्रा थ' आं खोथाखौ आं इसिबां गिदिर जागोन होननानै सानाखैमोन आरोना लोगोफोर थ' इसिबां शेयार जागोन इसिबां भाइरेल जागोन होननानै सानाखैमोन माने आं ओरैनो बयबोथ' हगारलायदों नालाय कमेडि लिरनानैहाय डायमन्डनि सेन्देल बायदिसिना इदि होननानैहाय हगारलायदों नालाय आंबो एसे हालखायैनो लानानै हगारदोंमोन आरोना बे आदा जेम्सखौहाय आङो हिन्जावनि फिथिगुर बायनायखौबो देखायदोब्रा इदि होननायखौहाय आं ओरैनो कमेडिसो लादोंमोन आरोना आं होमबाबो इसिबां शेयार जागोन होननानै सानाखैमोन ओमफ्राय आं हगारै सिगां सानखादोंमोन आरोना हगारनांगौना हगारनाङा होननानै हगारनोसै होननानैहाय आङो हगारफ्लांबाय आरोना थ' आरो मोननैसो खोथा आदा जेम्सआहाय बुंदों आरोना बे हिन्जावनि एड्रेस खोन्थाहर होननानैहाय ओमफ्राय सासे मानसि एड्रेस खोन्थाहरदों खिन्थु बियो रं आरोना रं किन्तु आङो जि माबाजों दा फेसबुक सोलिदों बिबारि बसुमतारी इउटुबावबो बिबारि बसुमतारी दङ ओमफ्राय बे आंनि रियेल नाम नङा आंनि रियेल नामानो जाहैबाय लोक्षिश्री बसुमतारी आं किन्तु दिखियाजुलियावमोन दा आं जुलि जानानै आङो दा गहपुराव दंफैयो सिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय निमाहा बिहरनाय थाबाय थ' आइ एम रियेलि सरि थ' आं बिदि भिडिअ बानायनायनि थाखाय निमाहा अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनिसै दा जेम्स ब्रादारा बुंनाय बायदिब्लाथ' जेम्स ब्रादारनिया ओरैबायदि कारेक्ट बाथ्राया नंगौ मानो होनबा सोरबा बाजार खालामदों सोरबा सेन्देल बायदों न' खादों बिल्डिं लुदों बाइक बायदों बेयो निजायनि बाथ्रा निजायनि खोथा निजायनि मेटार बेफोरबायदि थायो आरोना दा बेखौ लानानै सासे बाजैया बेखौ बुंदोंमोन सिगांबो बुंखांबाय आरोना बे बाजैया बुंनांगौ खोथा गैया दा बेनो एसे गोरोन्थि जादों आरोना बाजै सिगांबो बाजैया बेजोंनो बेखौ कन्ट्रभार्सि सिस्टेम जाखांबायमोन जेम्स ब्रादारजों बिबारि बाजैदों दा फिन खेब आरोबाव कन्ट्रभार्सि जानो थांगासिनो दा आंहा बेयाव बुंनांगौ जेबो खोथा गैया नोंथांमोना राइट रंनि खोथा कमेन्ट खालामनानै बुंहरबानो जाबाय नैबे आंनि भिडिअआ जास्ट फर इन्टारटेनमेन्ट नङा दे नैबे जास्ट फर आपडेट आरोना नोंथांमोननि थाखाय आङो आपडेट लानानै फैबाय आङो मैया मोनसे भिडिअ बानायदोंमोन मैयाना दाख्लै मोनसे भिडिअ बानायदोंमोन बेयाव नोंथांमोना गोबाङा रं होनदों बाजैखौ गोबाङा राइट होनदों जेम्सखौ दा जेम्स ब्रादारनि हाबायाथ' जानो थांगासिनो तारिखखौ खोन्थाथ'ला आङो तारिखखौबो बुंहरदों जेम्स ब्रादारा गोबां मानसिया मोनथिखाबाय जानांगौ गोबां सेंग्राफोरखौ बिथाङा इनभाइटबो खालामबाय सिटि हरबाय सोरखौबा सिटि होनो हायैफोरखौ फनजों खालामनानै बुंहरबाय आरोना मेसेजफोराव दा नोंथांमोना जाय गोसो गुदुं जेम्सखौ मोजां मोनो थांनानै माबा मोनसे हेल्प खालामना हैबानो जाबाय आरोना जाग्रा लोंग्रा एसे नङाबाबो मानसिजों रायलायनानै गेदेर बाथ्रा ना जाग्रा लोंग्राजों मालाबाबो आलासि जाया मानसिनि सरित्र सबबफोरा मोजां जानांगौ आरोना अब्लानो मोजां रायलायनाय माबानाय नोंथांमोना थांनानै एसे खबर लानायासो गिदिर खोथा जानायजों लोंनायजों मालाबाबो आलासि जाया बुजिबायना बेनो आरोना जेम्स ब्रादारनियाव मोनजायाबाबो थांनानै खबर ला बाजैया बहानि मा बेफोरबायदि मोजां रायलाय अब्लानो बियो मोनसे सरित्र मोजां जायो आरोना दा बे